नुयोब्ला जोबोद समायना, नायब्ला नायबाय थाथावथाव। बेनो जाहैबाय बेसर बिबार। आं दं दायो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि कयेरकुसि गामिनि मालदांपारा गामियाव। दायो बे समाव आङो नोंथांमोननो दिन्थिनो लुगैयो बेसर बिबारा जोबोद समायना, नायब्ला नायबाय थाथावथाव। दिनै बिथांमोना मालदांपारा गामिनि सानैसो सेंग्राफ्रा लोगो नांनानै बे बेसर आबादखौ खालामदों। बे बेसर आबादा 30 बिगानिबो बारा। बे बेसर आबादखौ बिथां मावथि सेंग्राफ्रा खालामनानै जोबोद मोजां थासारि नुदों। दिनै बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै बे बेसर आबादखौ खालामदों। नंगौ, गोबाङानो बुङो आबाद मावनानै गावखौ जिउआव साक्सेस खालामनो हाया। बिथांमोना दिनै आबाद खालामनानै गोलैनानै थानाय दुब्लि बेखौ समायना रमायना बेसरनि बिबारजों गाब होदों। बे गाबानो जाहैबाय बेसरनि बिबार। जों नुयोब्ला जोबोद समायना नुयो। बेनो जाहैबाय बेसर बिबार। बिथांमोना दिनै साथाम साब्रैजों लोगो जमा जानानै दिनै बेसरजोंल' नङा, दिनै बायदि आबाद मावनानै बिथांमोना गावनि जिउखौ बा गावनि न'खरखौ सुंथानो हानाय बिथांमोना खालामदों। दिनै बिथांमोना आलुजों लोगोसे मटरजों लोगोसे बेसर, जाय जोङो बे बेसरखौ फुनानै थाव जोङो जायो। केमेरा पारसन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों। दिनै बेसर बिबारा बेसेदि समायना, मोदोमफ्रु गोसोखौ रंजाहोदों। बे समाव बिथां मावथि सेंग्राफोरखौ बेसेबांसो बिगा बे बेसर आबाद मावदों आरो मा जेनेबा बेयाव आबाद मावदों बिथांमोननियाव जोङो दा बे समाव जों सोंगोन। बिथांमोना नोंथांमोननि गेजेराव माखासे आइडिया होगोन, जाहाथे इयुन जेनेरेसन सेंग्रा एबा सिख्ला बिथांमोना ओरैनो बायजोआव बेरायाबालानो दिनै गावनि फोथारावनो गावनो आबाद मावनानै गावनि न'खरखौ सुंथानो हायो। बिथांमोननिफ्राय जोङो माखासे खोथाखौ जों मिन्थिनो मोनगोन। आरो नोंथांमोना कयेरकुसि मालदांपारा गामियाव जोङो मोनसे सान एनजिअनि आन्दारावहाय जोङो देग्लाय माने आलु गायदों। जोङो खमसे खम 15 बिगा गायदों। लोगोसे बेसरबो फोनाय जादों आरो बेसरा 65 बिगा। दायो जों गोबां बेवहाय माने बेबायदि खेथियकफोर दं, जायफोरा बेबायदि माने मावनो इच्छा जानाय, खिन्थु फाइनेन्सियेलि एसे दुरबलतानि कारनाव बिथांमोना मावनो इच्छा जाब्लाबो मावनो हायामोन। बेखाय देग्लाय बोसोराव जोङो सान एनजिअनिया ज' जानानै जोंनि माने हानजाया गोबां मावथिफोरखौ बेवहाय लिंहरनानै जोङो जयै जों खमसे खम 12 जनसो टिम जानानै बेवहाय खामानिखौ मावनाय जादों। दायो मावनानै जों जोबोद रंजानाय मोन्दों। जिबायदि मावदों, जिबायदि आसा खालामदों, बेबायदि बिफांफोरा बहुत मोजां जादों। आरो दिनै जों दा 15 बिगा बे आलुआवहाय जिबायदि जों फिथाइ मोनगोन, बे फिथाइखौ जोङो गोबां जोंनि गेजेरावहाय जायफोरा माने रांखान्थियाव बहुत आंखाल, बिथांमोननि थाखाय गोबां मदद जागोन होननानै आङो मिजिंथिदों। जों दासिमहालागै सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ लाथ'वाखै। इयुनावहाय बेबायदि दा गोदान सरकारा बेबायदि मावग्रा हानजाफोरनो गोबां बेबायदि अनसुंथाइ होगासिनो दङ, बेखौ जोङो एसे खोनानो मोन्दों। अब्लाबो जों दासिमहालागै जों लाथ'वाखै। जों गावबा गाव बिदिनो एसे एनै हायो जों मेम्बारफ्रा कालेक्ट खालामलायनानै जोङो खामानिखौ जागायबाय आरो बेबायदिनो मावगासिनो दं दायो। सरकारा गोबां माने थांखिफोर लादों, जाय एफपिअ फार्मार प्रडिउसार अर्गानाइजेसन बनायनाय बेबायदि गोबां माने बेनि थाखाय बिथांमोनाबो बे एफपिअ बनायनायखौ फैसा खालामो। जों थिग बेबायदिनो जोंहा जिहेथु सान एनजिअ गोबां थांखिफोर दं। बे एनजिअनि दारा जोंनि कयेरकुसि ओनसोलाव गोबां बेबायदि माने साख्रि बाख्रि फरायनानैबो साख्रि बाख्रि मोनै गोबां बेबायदि सेंग्रा जोहोलावजोफोर दङ। बिथांमोनखौ जों माबोरैहाय जों एंगेज खालामनो हायो, माबायदिहाय बिसोरनि थांना थानायनि राहा लामाखौ जोङो बेब'स्था खालामनो हायो, बिनि थाखाय जोङो थांखि लादों। जोङो सान एनजिअनि दारा जोङो गोबां बेबायदि आसनिफोर जोंनि गेजेरावबो दङ। गिबियावनो जों दायो जों खेथिखौ माने जागायग्रोदों, बिनि उनावबो जोङो माइनि दिनाव जों माइ गायगोन। दा बेबायदि जोङो थांखि लानाय दङ जोंहा दायो।
जों दायो बेबायदि खाबु लानो नागिरदों जों दायो लासैहैब्लाबो जों बेबायदि माने मा माने आगजुफोरखौ दायो बेबायदि जोङो खेथि बिभागनि एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव जोङो जगाजग खालामनानै बेफोर बेबस्थाखौबो खालामना होनो थाखाय जोङो NGOआ माने साखाफारा जादों। लाइमोनफोरा साख्रि बाख्रि नागिरनानै जोंनि जायगानिफ्राय बेसेबांबा गोजान जायगायाव बेंगलर, मुम्बाइ, गुजरात, हायद्राबाद बेफोरबायदियाव जायखारदों बेनि थाखाय नोंथांमोना मा खावलायो? दा बेखौनो आं खावलायनो लुबैदों दा जायफोराहाय गोबां माने सेंग्रा सिख्ला बा जोहोलावजोफोरा साख्रि बाख्रि मोनैयावहाय गुबुन गुबुन जायगाफ्राव खामानि मावनो थाङो बिथांमोनखौ माने मावनो जोंनि गेजेरावबो दायो बिदि टिमाव दङ जायफ्रा दिनै थांनानै आखौ फैफिनबाय दा बिथांमोनखौ जों थांनो माना खालामदों बेहायनो मावनानै जों गोबां जोंनि माने रांखान्थिनि राहा लामाखौ जों बेयावनो मोननो हायो बेखाय बिथांमोनखौ जोङो आं माने बिथोन होनाय जादों आरो बिथांमोनखौ माने बेयावनो मावनानै बेस्थ'ता खालामनो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों आरो बेल' नङा जोङो जेरै दा जोंनि गोदान सरकारा अमा फिसिनाय हांसो फिसिनाय बेबायदि माने बोरमा फिसिनाय बेफोरबायदि आसनिफोरखौ होदों बेयावबो जोङो गासैखौबो एंगेज खालामनो थाखाय बे सान NGOनि दारा जों बेबायदि बेबस्था खालामनो जों साखाफारा जागासिनो दं। जोङो बिगासेयावथ' खमसे खम पार बिगा हिसाबै 25 कुइन्टेलसो मोनगोन होनना आसा खालामदों आरो। साबेसे मानसिया दायो नांसाबबाय थादों? बेवहाय जोङो 12 जन दङ माखासे XNDB-निफ्रायबो दङ बेनिफ्राय बेयावहाय जोंहा बे सान NGO बेनि जुगिदि जोंहा मावदों बेवहाय दैदेनगिरि दङ जोंहा बापन बसुमतारी सार बिथाङा जोंखौ बाहायगासिनो दङ बिथांनि थ्रुयै जों खामानि मावगासिनो आरो जोङो बहुद इन्टारेस्टआव खामानि मावगासिनो आरो जों इयुनाव मावलांबाय थागोन होनना जों आसा खालामगासिनो दं। गोबां माने बेबायदि रोंगौथि होनो थाखाय गोबां ट्रेनिंफोर लादों बे ट्रेनिंफोर माबाफोर मोनदों नामा? जोंहा बेफोरबायदि दासिमबो गैथ'वा अब्लाबो जोंहा गावनि पार्सनेल हिसाबै नाजागासिनो दङ। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मा होनना खावलायो? लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायनो लुबैयो जेन जायफोरा जेन ओरैनो दङ बिथांमोना जेन जिखुनु खामानियाव बाहागो लानानै जेन आवगायलांनांगौ गावनि जिउखौ बेखौ खावलायनो लुबैयो। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। BTR हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन NGOनि गेजेरजों BTR डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे BTRआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। BTR गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे BTRनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेसन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो BTRनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन।